गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेइल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ भिडिअआ मानि सायाव जागोन। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामनानै होदो। आरो माखासे बुजिफोरखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय। आरो दासिमबो नोंथांमोना फेसबुक लिंकखौ मोनाखै, फेसबुक पेजखौ नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव मोनगोन। आरो नोंथांमोना जायफ्रा वाट्सएप ग्रुपआव गोदान आपडेट वाट्सएप ग्रुपआव जइन जानो गोसो नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव लिंकखौ मोनगोन। नोंथांमोना रिक्वेस्टआव थुनानै बानो जाबाय लिंकआव थांनानै, अब्लानो आं एक्सेप्ट खालामगोन। नोंथांमोना गोदान आपडेट वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो एटिएम कार्ड आरो डेबिट कार्ड आरो क्रेडिट कार्डआ मा, बेखौ आं नोंथांमोननो दिनै फारसेनिफ्राय खोन्थालांनो थाखाय नाजागोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला आङो दिनै नोंथांमोननो खोन्थागोन एटिएम कार्ड आरो डेबिट कार्ड आरो क्रेडिट कार्डनि माखासे डिफारेन्स, माखासे फाराग। जायफ्रा बेंक एकाउन्ट खुलिदों नोंथांमोना मिथिना लानाया जोबोद इम्पर्टेन्ट। बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो। आं फारसेनिफ्राय नोंथांमोननो खोन्थालांनो नाजासिगोन। फार्स्टआवनो गिबियावनो आं नोंथांमोननो खोन्थागोन एटिएम कार्डनि बागै। एटिएम कार्डनि बागै आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। भिडिअखौ जागायनोसै आरो नोंथांमोना लाइक होदो। अब्ला आङो खोन्थालांसै एटिएम कार्ड। एटिएम कार्डआ ओरैबायदि मोनसे कार्ड, जोङो एटिएम कार्डजों जोङो एटिएम मेसिनावल' फैसा दरननो हागोन। जोङो बेयाव स्वाइप मेसिननिफ्रायबो जोङो जेबो बे एटिएम कार्डजों फैसा पे खालामनो हानाय नङा। आरो अनलाइन जोङो पेमेन्ट खालामनो हानाय नङा। अनलि जोङो एटिएम मेसिननिफ्रायल' जोङो फैसाखौ दरननो हागोन बे एटिएम कार्डजों। आरो बे एटिएम कार्डआव जोङो माखासे लग' नुनो मोननाय नङा। मास्टार, भिजा आरो रुपियाव लग' नुनो मोननाय नङा। बे कार्डआ मोनसे बेंक एकाउन्टजों लिंक जाखानाय मोनसे कार्ड। जोङो बे कार्डजों जोङो एटिएम मेसिननिफ्रायल' फैसाखौ दरननो हागोन। जों जेबो अनलाइनबो पेमेन्ट खालामनो हानाय नङा। आरो दा नेक्स्टआव फैदो जोङो डेबिट कार्डनि बागै आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। डेबिट कार्डआ माबायदि कार्ड बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। डेबिट कार्डआ मोनसे बेंक एकाउन्टजों लिंक जाखानाय मोनसे कार्ड। जोङो बे कार्डआव नुनो मोनगोन जोङो मास्टार, भिजा, रुपियाव लग' नुनो मोनगोन। बे कार्डजों जोङो एटिएम मेसिननिफ्रायबो फैसा बरननो हागोन आरो स्वाइप मेसिननिफ्रायबो स्वाइप खालामनानै जोङो पेमेन्ट खालामनो हागोन आरो अनलाइन पेमेन्ट खालामनो हागोन। बे डेबिट कार्डजों जोङो गोबां खामानि मावनो हागोन। नोंथांमोननो आं खोन्थाखाबाय मा खामानि मावनो हायो। दा आङो थार्डआव नोंथांमोननो खोन्थागोन क्रेडिट कार्डनि बागै। क्रेडिट कार्डआ नोंनावबो थानो हागौ आरो थायाबो जानो हागौ। बे कार्डखौ जों गासिबो मानसिफ्रानो मोना, सोरबा सोरबाल' मोनो दै बे क्रेडिट कार्डखौ। गासिबो मानसिफोरनावनो थाया। बे कार्डआ ओरैबायदि मोनसे कार्ड, जोङो बे कार्डखौ लानानै जोङो बेंक एकाउन्टआव थांनानै जोङो फैसा दरननो हागोन आरो लन लानो हागोन। बे मोनसे डेबिट कार्ड बायदिनो मोनसे खामानि मावो। जोङो अनलाइनबो पेमेन्ट खालामनो हागोन आरो जोङो बेंक एकाउन्टआव थांनानै जोङो फैसा दरननो हागोन। बेनो लोगोफोर, बे मोनथामनि डिफारेन्सआ बेनो। एटिएम कार्ड आरो डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डनि डिफारेन्सआ बेनो, फारागा आं नोंथांमोननो खोन्थाबाय। सोरनाव एटिएम कार्ड दं, सोरनाव डेबिट कार्ड दङ आरो जायनाव क्रेडिट कार्ड दङ आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय। बे मोनथाम कार्डआ बेफोरबायदिनो खामानि मावो। दिनै नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों क्लियार जाबाय। आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै होबाय। नोंथांमोना दिनै सोरबा बुजियाब्ला नोंथांमोना बुजिनानै लाबानो जाबाय भिडिअखौ नायनानै। अब्ला आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामलांनो सानला, आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलाव भिडिअखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो। बेफोरबायदिनो गोनां नटिफिकेसन मोनबाय थानो हागोन बे गोदान आपडेट इउट्युब चेनेलनि गेजेरजों। थेंक इउ। अब्ला लोगोफोर भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय।